가산이 잡아이 아트믹 집어넣고 그렇게 제가 라일라이니 아트믹 집어넣고 강전을 찾게야 아이다크 왕을 나보나 있었네 가탈 지우증 대된 자나의 아트믹 집어넣고 강전 올라 episode tanai Christian perkohai be laija ko be honani panji hot Christiano tanai mabre जीवन जापन खालामनांगौ आरो आत्मिक जीवन लुखां जानांगौ आरो देरहासार जीवन जापन खालामनांगौ आरो गोथार जिउजों दैदेन जानांगौनि बिषय एफिसियसनि 5 एकनिफ्राय 18 पेजसिम बेखौ गाहामै थेन खालामब्ला नुनो मोनगोन लाबोदों बुंनो एफिस नोगोराव थानाय ख्रिस्टियानफ्रा पलनि गेजेरजों सिगाङावनो बिसोरो गोथार जिउखौ नाजावदोंमोन पासनि क्रमाव अनिसेदाय 1 निफ्राय 7 पदसिम फरायलांदों सानसेयाव जेब्ला पौला आपोलो दंमोन बे गिदिंबायनानै एफिसाव सहैदों जेब्ला एफिसाव सहैदों बेयाव किसुमान फोथायग्राफोरखौ लोगो मोनहैदों लोगो मोनना सोंदों जेब्ला नोंसोर फोथायबाय गोथारथिखौ मोनबायना बे समाव बिसोर फिन होदों गोथारथिखौ मोनबायना मोनाखै जों बेखौ खोनानोबो मोनाखै अब्ला बिसोर फिन पौला बुंफिनदों अब्लालाय बबे बाप्तिस्मा दं बाप्तिस्मा बिसोर फिन होफैदों जन बाप्तिस्मानि अब्ला पौला फिन होफैदों औ जहना बेबादि साखि होदों आंनि उनाव जाया फैगोन बे जाबाय जिसु ख्राइस्ट बेखौ फोथायथारनांगौ आरो बिसोरो प्रभुखौ फोथायो आरो पौला आखाइ दिखांनानै आरज खालामनाय लोगो लोगो बे मानसिफोरनि सायाव गोथारथियाव फैदों आरो बिसोरो नाबिफोरनि बादि खोथा बुंदों बिसोर 12 जन अब्लाबो पौला दिनै 62 एडियाव लाइजाम एपिसोड लिरहरनानै बुंदों नोंसोरो सिरि मोनदो गोथैफोरनिफ्राय सिखांदो आरो गोथारथिजों सुफुंजादो दैदेनजादो एफिससनि 5 अध्याय रायजों फरायनाय 6 निफ्राय 18 पद अनजिग्राफोर गोथारथिजों सुफुंजानाय एबा दैदेनजानाया बाइबेलनि बे सैथो आयदा जों लाबोनो दिनै आयदा जाबाय आत्मिक जीवन लुखांजानाय दा गोथार जिउजों दैदेनजायोब्ला आत्मिक जीवना लुखांजायोब्ला बेयो देरहासार ख्रिस्टियान जानो हायो बुंबावदो गोथार जिउजों दैदेनजायोब्ला आत्मिक जीवना लुखांजायोब्ला बेयो देरहासार ख्रिस्टियान जीवन जापन खालामनो हायो बे जाबाय गोथार जिउजों दैदेनजाब्ला लाबोदों बे बोलोगोरा ख्रिस्टियान जीवन जापन खालामनो हागोन गोथार जिउजों सुफुंजाब्ला इसोरनि इच्छाखौ बियो मिथिनो हागोन ख्रिस्टियान साफ्रोमबो इसोरा जि इच्छा खालामो बे इच्छा जानायखौ मिथिनाया जोबोद गोनां जुदि इसोरनि इच्छाखौ मिथिनाय नङा नोंनि मोनफ्रोमबो मावनाय खामानिया थुंगिजोबगोन जाय फोथायग्राया गोथार जिउनि इच्छाखौ मिथिनानै गोथार जिउनि इच्छा बायदि मावनांगोन बेनि मावनाया एखेबारे आवगायलांबाय थागोन बेनिखायनो ख्रिस्टियान साफ्रोमबो इसोरनि इच्छाखौ मिथिनाया गोनां बेखौ माबोरै मिथिगोन जेब्ला नोङो गोथार जिउजों दैदेनजागोन आरो गोथार जिउजों दैदेनजानाया आत्मिक आरो धर्मीय ख्रिस्टियान बेयो जिउ खुंनो हागोन
आरो बुंबावदों गोथारथिजों दैदेनजानाया इसोरनि लुबैनाय बादि बे मावनो हागोन आरोबाव गोथारथिजों दैदेनजानाया बे राफुंसार ख्रिस्टियान जीवन जापन खालामनो हागोन लाबोदों जायगाफोर सोरबा सोरबा गोथारथिजों सुफुंजानाय एबा दैदेनजानायखौ भुल खालामो भुलबो बुजियो सोरबा सानो जाबाय गोथारथिजों दैदेनजानाया गोथारथिनि बोलोजों सोमोनांथाव खामानि मावनाय नामा खिन्थु बाइबेलाबो बे नङा बे मा खालामो सोमोनांथाव खामानि मावनायफ्रा बोलोगोरा खामानि मावनायफ्रा जिसु ख्रिस्टनि बासायगिरि बे बासायगिरि होननानै साखि होनाय जायो एभ्रि दैदाय सारिफोराव नायब्लानो उदाहरण लाबोदों दिनै गस्पेलावहाय गोबां इसोरखौ मोनै मानसिफ्रा फैयो बिसोरनो गस्पेलाव थानाय जोंनि पुरहित साथाम इसोरनि बाथ्राखौ खोथायो बिसोरो खोनासङो इसोरनि बाथ्राजोंहाय बिसोरो फोथायो आरो सिखाजानायनि उनाव बिसोरो जिसु ख्रिस्टखौ बासायगिरि होननानै नाजावो गोबां दिनै गस्पेलाव दिनै इसोरखौ मोनै मानसिफ्रा इसोरखौ फोथायनानै जिसु ख्रिस्टखौ बिसोरो नाजावो दा लाबोदों दा गोथारथिजों दैदेनजानाय बा सुफुंजानाया माबोरै जेब्ला नोंथाङा पाप आत्मानि बोलोजों देरहानो हायैखौ मोनबाय गोथारथिजों हमथाजानाय अभिज्ञताजों मिथिगोन नोंथाङा गोथारथिजों दैदेनजानाय बा सुफुंजानाय जेब्ला हमथाजागोन गोथारथिजों नों पाप मावनो हानाय नङा मानोना गोथारथिया नोंखौ हमथागोन बे अभिज्ञताजों मिथिगोन नों जे गोथारथिजों दैदेनजादों बेनिखायनो दायना बेयो इसोरा आरज खालामदों गीत मालानि 51 नम्बर 12 खना नायब्ला बे ओरैबादि बुंदों मानिनो हानाय आत्मा आंनो होनानै आंखौ हमथा अनजिग्राफोरना दिनै जोङो आदमनिफ्राय लानानै आदमा पाप मावनायखाय फिरि जेसेबां दिनै मानसिफोर दं जों साफ्रोमबो दिनै पापनि गुलाम पौला बेनिखायनो बुंदों रमिया 7:10 बिथाङा जि आत्मिक आं बेखौ मिथिगौ आं हले दिनै मानसिक आरो पापनि गुलाम पौला बेयो खोथा गावखौनो खोथादों आरो रमियानि 7:15निफ्राय 30 पसिमाव फरायला नुगोन बेयो बेबादि बुंदों बियो साधु नाम मुंख'जाब्लाबो बे बुंदों आं जिखौ मोजां बेखौ आं मावनो गोसो जायो खिन्थु बेखौ मावालाबा गाज्रिखौसो मावो आरो बे बुंदों बेबादि मावोब्ला आं नङा आंनियाव थानाय पापासो बेखौ मावो दिनै बियो मानो बुंदोंमोन दिनै पाप आत्माजों दावहा बियो नांनो गोनां जायो आन्था बियो दुखु मोननानै बे खोथाखौ बुंदों रमिया 7:24 बेबादि बुंदों हाबा आं बेसे खाफाल गोनां बे थैनो लांनाय देहानिफ्राय आंखौ सोर बासायनो दिनै पौला मोदोमाव थानाय पापनि आखुफोर बे पापनि आखुफोरा दंखाय बे बुंदों हाबाब
아베시 까발드크라 페 퇴닐랑나이 랑그라 디하니 프라이 아쿠 설 바세 오시스 보나분데 이셔가 함바이는데 이셔라 바크네 자체 कारण प्रभु जिससे क्राइस्ट ने के जिसे ये देखो मार्ग माब्रै माब्रै पसिसनि गाहायथिं नायब्ला नुगोन बे बुंदों आमफ्राय आं मानसिनि आखुथायनिफ्रायब्ला आखुथायनि थिंनिफ्रायब्ला आङो पापनि आयेननि गला and they pull up about मानसिफोरखौ दिनै सावस्रिदों प्रथम थेसलोनिका 5 तेसर साबिसफोरा बुंदों जायहा जोंखौ गोजोन होग्रा बियो जोंखौ फोथारगोन आरो प्रभु जिसु ख्रीष्ट फैनाय समसिम गोसो जिबन आरो देहा दाय गैयाजासे लाखिगोन बेखौ सोर खालामगोन गोथार जिउआ गोथार जिउआ जोंनाव थानानै जोंखौ दैदेननानै बियो जिसु ख्रीष्ट फैनाय समसिम जोंखौ दाय गैयालाबा लाखिनो बियो गसंगोन आरो बे जोंखौ लाखिगोन आरो जुदासनि 1:26 बुंनाय जादों ओरैबायदि बुंदों नोंसोरखौ सक्ति होआलाबा आसामिसआव बुंदों नोंसोरखौ गोग्लैहोआलाबा गावनि समायनानि सिगाङाव रंजा बाजा दाय गैयाजासे गसंनो हाग्रा जोंनि इसोर सासेल' अनजायग्राफोर दिनै पाप आखुथाया जोंखौ जोंनि मोदोमाव थानाय पापनि सर'फोरखौ लानानै जुजिब्लाबो जोंखौ सहायख्लांग्रा प्रभु जिसु ख्राइस्ट जोंखौ सहायख्लांग्रा गोथार जिउ बियो जिसु ख्रीष्टआ फैनाय समाव दाय गैयालाबा गसंहोनो हानाय गोहोखौ जोंनि सासेल' इसोरा खालामो हालेलुया बेखौ खालामो अनसायग्राफोर बेनिखाय पौला बुङो फिलिपि 3:12 बियो आत्मिक जिबनाव आवगायनाया मा रोखोमै बियो बेखौ फोथारो आंनि नोजोरा दानो फुरा जाबाय बा गुरगोबाय आं बुङा बे मा बुङो आं बुङा ओमफ्राय आंनि थांखिखौ मोनहैनोसो आं होसोगासिनो अब्ला आत्मिक जिबनाव आवगायनाय बे बाथ्राखौ बुंदों आंनि नोजोरा दानो फुरा जाबाय आं बुङा बा गुरगोबाय आं बुङा किन्तु आंनि थांखिखौ मोनहैनोसो आं होसोगासिनो अनसायग्राफोर आत्मिक जिबनाव बेबादिनो होसोदोंब्ला मेंनाय होसोदोंब्ला सौथुनाय अब्लाबो पौला दिनै मोननो गोनां जि थांखि बे थांखिखौ बियो होसोगासिनो दं होननानै बियो गावनो बुङो अनसायग्राफोर माखासे फोथायारिफ्रा बेबादि सानो जेब्ला प्रभुखौ फोथायबाय बासायजानायखौ मोनबाय बिसोरो सानो जाबाय जेबो दिनैहाय सौथुआलाबा जेबो दिनैहाय मेङालाबा एखेबारे स्पिं सिदाव सिदाहै थांगोन होननानै आरो बेबादि नोङो ख्रिस्टियान जिबनाव आवगायनाया मालाबा नोङो जौगोन मालाबा हायगोन मालाबा जौगोन मालाबा हायगोन मालाबा जौगोन जेब्ला हायो प्रभु जिसु ख्रिस्टआ नोंखौ दिखांगोन बे माब्रै मालाबा माबा मोनसे समस्या फैगोन हायनो बादि जागोन मालाबा बदनाम फैगोन हायनो बादि जागोन मालाबा माबा मोनसे जागोन हायनो बादि फैगोन खिन्थु जिसु ख्राइस्टआ नोंखौ दिखांगोन बाइबेला जोंनो बेबादि फोरोङो आरो अनसायग्राफोर दै जायफ्रा गोथारथिजों दैदेनजाबाय बियो बे फोथायग्रायाव बे अबिगथा ओमफ्राय जायफ्रा नामावल' ख्रिस्टियान
गावनि फोथायनायखौ बे आन्दाज होना गावनि फोथायनाय हायदोंना जय बेखौ मिथिया बे मानसिफोरनि फोथायनाय एखेबारे समानै थागोन गावैनो माबादि बियो गावनो मिथिया दिनै जोंनि मण्डलीफ्राव बेबादि मानसि गोबां ख्रिस्टियान जानानै बोरायलांबाय अब्लाबो बे मिथिया नोंनि फोथायनाया बेसेबां जाखो नोंनि फोथायनाया बेसेबां जिसुनावनो बेसेबां फोथायदों बेबादि मिथिनो रोङै जोंनि मण्डलीफ्राव गोबां दिनै ख्रिस्टियानफोर दं जोङो लाबोबावनि मानसिनियाव थानाय पाप आखुखौ दबथायनो आरो आत्मिक जिबनाव लुखांजानो गोथार जिउनि बोलोजों हमथाजानाय ना कलसिया 3:5 बुंनाय बादि अब्ला बेबादिखौ सादों बेबादि खोथादों जे पाप आत्मानि आखुफ्रा जोंनि मोदोमफ्राव थानाय मोनफा मोनफा अंगफोर बादि कलसियान 3:5 नायब्ला बेखौनो बे जाबाय बिबिसार खालामनाय मोजां नङि गाज्रि साननाय गोबां मोननो लुबैनाय बेखौ बुंनाय जाबाय बेफोरखौ बुथारना गाहरनांगौ आरो बे आखुफ्रा जोंनि मोदोमाव थानायखाय बियो खिलिखांबाय थायो बुथारना लाबोदों बुथारना लाबोनो सानदों जेनेबा बे फांसे थाइजौ बिफां बे थाइजौ बिफांनि गुना गोखै बेखौ दानफायनो गाहरनानै गोदै फांसे गुननि थाइजौ बिफांखौ लाबोनानै रुजुनानै खाथबना होनाय आन्थाय रुजुजानाय गुदिनिफ्राय दालाया खिलिखांबाय बेखौ जेब्ला दानखाबाय थागोन रुजुजानाय बे बिफाङा सोमखोर जागोन आरो फिथाइ थायगोन बियो गोदै फिथाइखौ थायगोन आन्थाय जुदि बेखौ दानखा होनाय नङा बेखौ देरनो होगोन जेब्ला फिथाइ थाइजासे थागोन बे गोखै फिथाइखौ थायगोन मानोना बे बिफांनि गुदिया गोखै बेबायदिनो नोंथांनियाव माबा मोनसे पापनि सर' दंब्ला दुर्बलता दंब्ला नोंथांनिफ्राय खिलिखांबाय थानाय बे आखुफोरखौ गोथार जिउनो जुदि दानखा होनाय नङा बेखौ नोङो जेब्ला दोनबाय थागोन बे फिथाइ थायगोन गोखै मानोना आदमनिफ्राय फैनाय जोंनि मोदोमफ्राव बे गोखै गुना अब्ला बे समाव सानगोन मानसिफ्रा बे फोथायैलायनो मानो बेबादि बे फोथायैलायनो माथो थगायो बे फालबलायनो मानो मिसा खोथा बुङो बे इसोरनि खामानि मावो मानो बेबायदि मानसिनिया बेबायदि नुजानाय गुनखौ दिनै कलसियान 3:10 बुंनाय जादों ओरैबादि बुंदों नोंसोरो गोदान मानसि जाबाय जाया नोंसोरखौ सोरजिदों बियो गावखौ तालाहै मिथिहोनो थाखाय फोदानै बियो गावखौ बादि खालामबाय बे माब्रै फोदानै बियो गावखौ बादि खालाम गोथार जिउ बेबादि लाबोदों माबा मोनसे गाज्रि सानबाय प्रभु नों अननानै क्षमा खालाम माबा मोनसे बुंनांदों प्रभु नों क्षमा खालामदो माबा मोनसे सानदों प्रभु बेखौ क्षमा खालामदो बेबादिजों बेखौ बुंजाबाय फोदानै इसोरा नोंखौ गावखौ बादि खालामो आरोबाव लाबोबावदों
Pháp Atmaya Bia Menfa Bek Chipubati Jadi Bisa kalamgra Atma Eba Bibisari kalamgra Atma Bikun Ugen Husiani Pasade Saripatna Biaw Ribadi pun itu Bisini maunaiफ्रा इसोरनि थि गिदिंनो होआ मानोना बिसोरनाव रुथि खालामग्रा आत्मा दं बेनिखायनो बिसोर इसोरखौ मिथिया आरोबाव दिनफोराव सिखाव खावग्रा आत्मा राग जोंहोग्रा आत्मा मेगन साग्रा आत्मा थगायहोग्रा आत्मा मिसा खोथा बुंग्रा आत्मा हिंसा खालामग्रा आत्मा मोनसा मोनहोग्रा आत्मा आरो गोबां मोननो लुबैग्रा आत्मा बेबादिनो गोबां गुबुन गुबुन पाप आत्मानि दिनै आखुफोर अनजिग्राफोरदि नोङो गोसो सोलायबायब्लाबो गोथार जिखौ नाजावबायब्लाबो मोदोमाव बे पापनि आखुफोरा थायो नोंहा जुदि मोदोमनि हाबेस दंब्ला सुरफोर दंब्ला बेखौ लानानैनो नोंनि दुर्बलताखौ नुनानै बे बिसार खालामहोगोन दिनै सिखाव खावग्रा सर' दंब्ला बेखौ लानानैनो नोंखौ सिखाव खावहोगोन मेगन साग्रा दंब्ला बेखौ लानानैनो नोंखौ मेगन साहोगोन दिनै थगायग्रा सर' दंब्ला बेखौ लानानैनो नोंखौ थगायहोगोन दिनै मिसा खोथा बुंग्रा सर' दंब्ला बेखौ लानानैनो नोंखौ मिसा खोथा बुंनो होगोन आरो हिंसा खालामग्रा सर' दंब्ला बेखौ लानानैनो नोंखौ हिंसा खालामनो होगोन मोनसे खालामग्रा सर' दंब्ला बेखौ लानानैनो गुबुननि मोजां मावनायखौ मोनसे खालामनो दिनै मावनो होगोन आरो नोंहा गोबां मोननो लुबैनाय सर' दंब्ला बेखौ लानानैनो गोबां मोननो नोंखौ लुबैयो अनजिग्राफोर बेनिखायनो दिनै नोंथांनाव थानाय बे दुर्बलताखौ नायनानैनो पाप आत्माया नोंखौ पाप मावो जेरै Peter बुंदों प्रथम Peter 5:8 बुंदों श्रीमंदो साबधान जादो श्रीमंदो साबधान जादो बिसोर सैताना हुदुमनाय सिंहफोर बादि सोरखौ माब्रै अख्रेबगोन बेखौ नागिरबायो सैताना जेब्लायबो नोंनि खाथियाव नोजोर होबाय थागोन बियो बबे बिसोर दुर्बल बियो बबे बिसोर दुर्बल बेखौ बियो सामफ्रोमबो साथि फोथायग्रानि सायाव नोजोर होबाय थायो थिग समाव मोनोब्ला बियो सिंहबादि नोंखौ अख्रेबगोन बेनिखायनो बुंबावदों श्रीमंदो साबधान जादों जाहाथे सैताना सिंहबादि नोंखौ अख्रेबनो हाया बेनिखायनो बुंदों रमियानि 8:13 मोदोमनि लुबैनायजों बा थाबायब्ला बा दैदेन जायोब्ला नोङो थैगोन आरो मोदोमनि लुबैनायखौ नोङो फोजोबब्ला थांनानै थागोन आरो आत्मिक जिबनाव नोंखौ लुखांगोन अनजिग्राफोरदे बे मोदोमनि लुबैनाय पाप आत्मानि स्वभाबफोरखौहाय बा आखुफोरखौहाय खुनु धोरोम खालामनायजों बेखौ फोजोबनो हाया बाइबेला बुङो कलसियान 2:5-13 ओरैबादि बुंदों गावखौ नम्रता खालामनाय दुरफोरखौ सिबिनाय फोरोंनाय बेबादि बाथ्राफ्रा गियाननि बाथ्रा नुयो हय खिन्थु देहानि लुबैनायखौ दबथायनो हाया गोबां साधु सन्यासिफ्रा दिनै गावनि मोदोमनि लुबैनायखौ दबथायनो थाखाय तपस्या खालामो मोदोमखौ सास्ति होयो ओरै दमगावहाय बोसोरै सासे मानसिया बेयाव मोदोमखौ खस्थ' खालामनानै फुजा खालामो माबा सिनस्रियावहाय बोरसि हायो खुन्थिया मोननै गायो दान्दा खायो माने बोरसि खाग्रा दुदुं खायो आरो गावनि सिनस्रियावनो हायनानै बेयो दैयावनो दावबाय माने
बे सानै जाबाय बे मोदोमा हाबाव बेनिखाय बे मोदोमखौ सास्ति होनांगौ आरो खनसे सिलिगुरियाव थांना नुबाय फुजायाव थांनो नुहैदों बे मोनसे थखथाखौ बदों आरो बे थखथायाव गुसुं गुसुं गाजाल नुजाहोदों होनानै नुजाहोदों आरो बे सादुआ बेयावनो उन्दुदों आरो गाजाला हाबनानै बेनि मोदोमनिफ्राय थै ओंखारदों सोंदों आंनि लोगोआ बेखौ मा खालामनाय जाखो अब्ला बुंनाय जाबाय बेनि मोदोमा पापआवसो बेनिखायनो बेनि मोदोमखौ सास्ति होदों बाइबेला दिनै खोथायो मोदोमखौ सास्ति होलाबो धोरोम खालामब्लाबो बे मोदोमनि लुबैनायखौ हमथानो हाया लाबोबावदों मोनसे ग्राफिकनि दिनै गोथारथिजों दैदेनजानानै आत्मिक जिबनाव लुखांजानाय एबा देरहासार गोथारथिजों दैदेनजानानै आत्मिक जिबनाव लुखांजानानै माबोरै देरहासार जानो हायो एसे नायबावो आङो खोन्थादों आंनि आसिखौ नोंथांमोननो खोन्थादों जेनेबा बे आसिखौ आङो मानसिजों तुलना खालामबाय बे सानैबो गोसो सोलायबाय गोथारथिखौ नाजावबाय खिन्थु बबेखौ दिनै गोथारथिजों सुफुंजानाय बा गोथारथिजों दैदेनजानाय आत्मिक जिबनाव लुखांजानाय बेखौ आं नोंथांमोननो बे उदाहरनजों खोन्थानो नागिरदों एक नम्बर बे गोसो सोलायबाय गोथारथिखौ नाजावबाय आरो बे मा खालामदों गावनि गोसोनि मासाव बियो गोथारथिखौ जिरायहोबाय एबा जिसु ख्रिस्टखौ जिरायहोबाय बे जिसु ख्रिस्टखौ दैदेनहोबाय बे जिसु ख्रिस्टखौ दैदेनहोनायखाय गोथारथिखौ दैदेनहोनायखाय बे मानसिनि जिबनाव जिसु ख्रिस्टनि चरित्रखौ नुगोन जिसुनि आखुथायखौ नुगोन आरो बियो जिसु बादि बेनि जिबनाव नुगोन आनसार सासे मा खालामदों गोसो सोलायबाय गोथारथिखौ नाजावबाय आरो बियो मा खालामदों गोथारथिखौ उनाव दोननानै गावनो गाव गोसोनि मासे जिरायबाय गावनो गाव गोसोनि मासे जिरायनानै गावखौ दैदेनबाय दा गावनो गावखौ दैदेननायखाय बेनाव मोदोमनि लुबैनायाव थाबाय थायो बे आत्मिक जिबनाव लुखांजानाय नङा आरो देरहानाय नङा अनजिग्राफोर दिनै नोङो नोंनि गोसोनि मानसिया जिसु ख्रिस्टखौ जिरायहोनानै जुदि बिबान खालामनाय नङा बिगोमा जाहोनाय नङा गोथार जिउआ इसोर बादि नोंनि जिबनाव मावनो हानाय नङा ओंखायनो बाइबेला दिनै जोंनो बे बिसोरफोरखौहाय खोन्थादों आरो बुंदों बे 2 नम्बर मानसिनि दलखौ मानसिक होननानै प्रथम करिन्थियार 3:1निफ्राय 3 पदसिमाव बेयाव पौला करिन्थआव थानाय ख्रिस्टियानफोरखौ सोंखारिदों आं नोंसोरखौ आत्मिक मानसिफोर बादि बुंनो हायाखिसै मानसिक मानसिफोरखौ बादि जिसु ख्रिस्टनि सोमोन्दै आं बुंनो हाबाय बेफोरनो ओरैबायदि बुंदों आं नोंसोरनो गोरा आहार जाहोआलाबा गाइखेरसो लोंहोदोंमोन बे समाव नोंसोर हाया दाबो नोंसोर हाया थिनफोरनाव बुंदों दाबो मानसिक जानानै दं मानोना नोंसिनि गेजेराव नांलायनाय दं नोंसिनि गेजेराव मोनसा मोनलायनाय दं नोंसिनि गेजेराव पाट बिबाद दं बेबादि थानायखाय नोंसोरो मानसिक नङाना अनजायग्राफोर जोंनि मण्डलिनिफ्राव बेबादि फोथायग्राफोरखौ गोबां नुनो मोनो बुंनो थाङोब्ला 1984-85निफ्राय जेना मोनसे गेदेर रिभाइभेला फैदोंमोन बे रिभाइभेल समावहाय गोबां मानसिफ्रा गोसो सोलायदोंमोन